आङो आंनिफ्रायनो एपइन्टमेन्ट मोनसे दिनै लाखालामफैबाय नोंनो साख्रि लाइब्रेरि एटेन्डेन्टआव एकदमबारे दा नों न'खौ नायनांगोन बयखौबो अननांगोन मिथिबाय देनांफोर क'क्राझारखौ मोनफिनबा साख्रिया लाफिनसो सोरबा होयोबा दा खिन्थु नों गुवाहाटियावसो जइन खालामफैनांगोन एसेम्बलियाव मिथिबाय दा बे नोंना साख्रिया जाबाय आसाम एसेम्बलियाव लाइब्रेरि एटेन्डेन्ट मिथिबाय रेगुलार साख्रि बे एसे सिंगल रिटार्न जायो ओमफ्राय बेवहायनो नुलायो बयबो थांबा फैबाय थायो गावनो सालायनांगोन साननैसो फोरोंबानो बेबो गाव मोजां मोनलांब्लानो जागोन आरो खाथियाव थाग्रा नारनांला